हेल' जों बैसागु फोरबोआव आंखौ लेंहरनानै से खाखमा गारबायलै आगै उन्दुनाय गोसोखौ फोजाखांनानै आंखौसो नाले आङो मानोमोन फान्डरथिक लानाव सफैबाय मनिका आरो फान्डरथिक मनिका बिब' आरो फान्डरथिक बिनानाव आं बिथानाव फैदों आरो जेनेब्ला नै माखौथो नायाखै नोंहा खावसे मा होनो नोंहालाय मानो खावसे खानाय गैया नोंहा बेयाव मानो बिदि जाखो मेगन बुला नोंहा मेगना खाना जाबाय दा मेगना मा जाखो नोंहा मेगनाव इंफाबदों नंगौ डाक्टरनाव लांदों होनबालाय मोजां इदिट खालामना होदो खब्ला सिला लाबायना इदि थारै ओंखायनो जाखायो आं इयाव नुजानो आं गिखायोब्रा इयाव जेबो इदिटआ मोजां जाया नोंलाय हाबा जाबाय जाबाय आंनि अ नोंनि ना नंगौ बे मिस्टि मोनजायामोनलै बे संनाया एसेल'सै मोसानो देखायनांगोन खनसे मेथाइ खनदो दे बैसागुनि मा खनदो बैसागुनि बैसागुनि खनदोब्रा आं हारसिङैयानो गैयाबा जेबो जायालै आसकाबाबो जागोन जाहाताबाबो जागोन बैसागो बोसोरा सफैलायबाय आरोबाव सफैलायबाय नों हागोन ना हाया हागोन ना हाया आंनि डान्स स्कुलखौ नुवाखै नोङो आं एसे फोरोंबाय थायो बैसागोनि मेथाइ खननो रोङाबा बोरै जागोन नोंना हागोन हाया खननो हागोन खननो हागोन हाया मेथाइ खननो हागोन हाया खननोलाय हागोनलै दा मानसिफ्रा खोनासंनाय नङा आं थांसै बिथांखो खबर लानोसै दे बिथाङा आंनि चेनेलखौ बुंना हो हायोब्ला बिथांखो मा बुंदों जोंहा लोगो बिथांखो आफारखौ फाथै जागोन ना गय जागोन गय जाबासो हायो हाखायो दे बुंदो मा मोनलाय माबा टाइटेल नामा जोंमा बसुमतारी मा होनो जोंहा जोंमा बसुमतारी माने बिनि निकनेमाव एल'ग्रा होनबा बांसिन सिनायो नालाय ओमफ्राय दा बिथांमोना जाहानाव हायदोंमोन आरो सरि फैदोंमोन ओमफ्राय दा बे उनाव फैनानै आंखौ माने आं बिसोर फैबाथाय फाथायानो गैया आं दुगैगासिनोसो फैदों ना मानो सोर फैदों सानो आं बिब'मोनखौ फैगोन सानो आरो बिसोरखौ सानाखैमोन ओमफ्राय आं बिथांखौ दिनैसो रिलाव लोगो मोनफैदों ओमफ्राय बिसोरबो आंखौ दिनैसो रिलाव लोगो मोननायनो आरोना बिराद गोजोननाय मोन्दों आङो रिलाव लोगो मोननानै आं लाना खारसिनखो आङो टनकखौ दैमारखौ आरो खनसेबाव लोगो मोनबाय दाखालिबावसो आं लोगो हमदोंमोन लिस्टिं फाख्रिबो लिस्टिं आं दाखालिसो बडि देखायदोंमोन डेन्जारना बडिया माबा टाइगार श्रफ बायदि एखे सेम नुयो नों ससमा गानाबो टाइगार श्रफ डेन्जार बारनो बाहायो बडियाबोनो टाइगार श्रफनि गैया दायो दिनै खनसे आंखौ लोगो मोननानै माबोरै नुखा आरो बुंलायदो इन्टारेस्ट मोनबाय आं गोजोनबाय आरो ना सेकेन्ड टाइम थाखाय लोगो मोनदोंलै ब्रा सेकेन्ड टाइम थाखाय लोगो मोनदों नोंहालाय मानो दारिखै दिला दा दिनै दारि लाबाय आं माने सिख्लाफोरा बुङो नालाय दारि ला लावखौ नुयो माइकि दाबो आंखौ माइकि दा बुङो दारि लाबाय बेनिखायनो दारि लाबाय आं नंगौ ना दाख्लै गैयामोन दारि गैयाबा हिज्रा जायो माने हिज्रा होनना बुङो बेनिखायनो दारि लाबाय नंगौ ना दालाय बोरै नुदों दारि लानानै पुरा नुलाय हेन्डसाम नै ओमफ्राय मोनसे खोथा
आं जानाव फैदों जेला ओमफ्राय आंनि बे भिडिअ लाग्रा माग्रा बेयो फुटिं भिडिअ लाग्रा बिदिनो दंफाङानो दे जों खि बेयाव गाखोयोमोन आरो बेयाव गाखोयोमोन जों खिदो नै बेनो दंफाङा फाननानै बानायग्रा दंफां सोर गायनाय दंफांखौ बिथां हा सोर गायनाय जोंनो गायनो मोनदों फिसा ओमफ्राय दा जोंनो मोनजालायबाय ओमफ्राय बेहायनो भिडिअ बानायो आङो दा बेहायनो नोंसोर जिरायफैनो बावबायसो नै दा नै आं सेफायसो दङ खायसे फैना नोंनि आखाइ होबानो बायगोन जेफायनो हागोन जेफायनो हागोन बेयो टाइगार क्रपआनो हायो बेयो बिथांखौ टाइगार क्रप बायदि बुंदों नै खोनासं बे दंफांजोंनो जोंना सिस्टारा भाइरेल जादोंथ' बे दंफांखौ सिफायना लांदों दि सिफायना आंनि खामानिखौ लांहोलांबाय सिफायनासो दङ दंफांखौ बिदा सिफायनाङा आंहा बेहाय खाबाय जों गायो बे बाय आंनि मालाय बेयाव टिम खामग्रा आरो खामग्रा बेयाव हमनानै बे दंफांखौ सिफायना नोंनो बायनो थाखाय जेबो सम नाङा सोर गायनाय नों गायनाय जोंनो गायदों ज'नो जोंहा सोर गायनाय मामा ओमफ्राय आरो नों गायनायलाय आं गायनाय फांसे गैया सागोननि मोसागोन नै लिंकखौ सेयार खालामना होयो ओरैबायदि हरना दा लिंकखौ सेयार खालामना होयो नोंलाय मोसागोन मोसाया बैसागोनि बेबो थाङा बेबो बैसागोनि मोसागोन रंजागोन आरो आङो बैसागोनि थाखाय नायनो फैदों दे आंखौ नै आं मोसासिगोन दे दायो मोसासिगोन आं मोसायो मादि मोसायो दे मोसादो अ बिदि अ बिदि मोसायो मादि मोसायो आं रोङा देलाय मोसालाय आं इखौसो रोङा अ बिदिसो रोङा रोङोदां टाइगार क्रपआलाय आरो बडिबो दङ आरो मोसानोबो हायो माथो आं नङालै बारनायबो खालामनांगौब्रा